Game się kipibaj. Się rozumiem, ale ja na kipibaj. Mana kipibaj? Jenny pala kipibaj. Jenny pala gedel kipibaj. Ma, जुमाय फाग्लि सिरि मोनबाय Kapan Rube? Hah? Mana nih kerja aja sih? Ada apa kapan nih? Kapan bay? Ai babaku जेबो गाज्रि रावदों दा बुंथिबाय नोङो बरायबाय बयखौबो आंनि गिबि शुटिं लाइभ चेनेलाव ओमफ्राय आङो दायो शुटिं खालामनो थांगासिनो आरोना गाइसमोन शर्ट मुभि जोंहा मलिन नार्जारि बिथाङा गावनो स्क्रिप्ट खालामदों ओमफ्राय डाइरेक्टरखौबो गावनो खालामगोन आरोना ओमफ्राय DOP डिमासा दङ ओमफ्राय आङो माने सापर्ट आरोना जेरावबो माने सापर्ट खालामजोबगोन एसे जेखौ हायो ओमफ्राय नोंथांमोना शर्ट मुभिखौ नायनो रेडि जादो ओमफ्राय एक्टर एक्ट्रेसफोरखौ दा एसे देखायनोसै आरोना ओमफ्राय फुरा शुटखौथ' देखायनो हानाय नङा नोंसोरो रिलिज जाबा नायनो हागोन आरोना गाइसमोन ओमफ्राय थौदो बिदिबा शुटखौ देखायहैनोसै मैया लोंनाया खर' सादोंना नै बियो सेकेन्ड शट नै बिराद दुखु माने बिथाङा जोंना एक्ट्रेसआ नै जोंहा रेडि खालामगासिनो आरोना सेकेन्ड शटनि थाखाय मा गोलोमफ्रुजोबखो नालाय नै सासे सफैबावबाय जोंहा मा रलाव दंमोनबा आदाया आङो बर्तमान गार्जेनानो बे गार्जेन हिसाबै आं बे रलखौ लादों बेवहाय सेस्था खालामसै माब्रै जायो दिनैनि बे शुटिंआव निस्सय मोननैसो मेसेज थागोन बेयाव रायजोनो बे मेसेजआ हयथ' जोंनि थाखाय खोब गोनां हागौमानि जों बे मेसेजखौ माने बेरखांहोनो नाजागोन एसेनोसै बिथाङा स्क्रिप्ट नायगासिनो आरोना नैबे जोंखौ हेफाजाब होनो फैदों बिथांमोना नैबेजोंबो दङ मेथाइ मिथारि मेथाइ जासाननि मेथाइ ओमफ्राय नैबेजोंबो नै दङ नैबेयावबो सफैबावबाय जोंहा आदा ओमफ्राय नैबे बाजै आरो नैबे आदानि ओमफ्राय नैबे बाजै नैबे फिसाला ओमफ्राय बाजैनि फिसाला आदा मिथिनाय दङ ओमफ्राय Hello guys, Halo. Aku gitu namanya apa? Ya, ya kapten sih le, aktor percaya. Ayah, syuting mana nih? Misalnya masih yang gabe, bazai. Misalnya berat gabe, bazainya. Gue kayak lah asli bisnis. Wih, mandek. Bisnis. Mahasiswa deh. Bunduजों मिथिनिजों नायदो थाखुमानानै माने डाइरेक्सन खालामगासिनो दङ आरोना गाबोनानै नुबानो साथा मोनैनि मानसिजों गाबखोलै बेटाया साथा मोनैनि बिराद गाबदों माबायदि मोनदों बेटा गाबनायखौ भिडिअ देखाना होनाबा मेथाइ दाम ओइ जों नै मिथिनिया खालामदों नाथाय एडभान्स बोरै जानो मोनबाय ना आंथ' बुरजायाखै नामा दस्राबो नांबाय सानसे थारला मानो दा मोनानिसो ग्रुप जानांसिगोन दा सानजौफुनि बोथिसेखौ जाबाय सारगौमोन आं
खनसेल' जानांसिगोन बाबा गान खनलाय Silikikan kasali, mulikikan kamali. Oh. Karma aku bahaya gitu mana? Karma aku bahaya gitu mana? Karma aku bahaya. Fantastic. Shooting jelasnya Rina. Enjoy kamu. Hei, aku thui lại bộ hành lưng này thui khờ. Khơi botol lưng này mà. Khơi botol lưng này mà. Kartun. कहाँ से टेलर उठा के लाते हैं पूरी रोल से लाना किसी ने लिया जेनिफारनि सुइसाइड खालामनायाव सापर्ट होग्राफोर माने हेल्पार बोरै मोनदों आखाइ बुरै सोर सोरनो लागोन सोर सोरनि न'आव थांगोन बेस्ट अफ लाक मा खालामनो नागिरदों गेम सेक्सफिबाय सियाराव जनाय लोगो नागिरखाबाय मा होनखो बे जेनिफारा खिपिदो जेनिफारा गोदोर खिपिदो बेसेबां गिदिर बामखांनानै माबा हायाव फसो खानसै नामा हायाव लाबोनोसै हायावबा मोजां जागोन थाबनो Kapan kapnaikौनो देखायाखैमोन माने दासो देखायजोबसै आरो थ' मेगनानो गोजा जाजोब्बाय आदायाबो गाबदोंमोन ने गाबलांबाय जौफ्रानो जौ जौबा माथो खालामनो आं गाबाव लुबैबावो नैबेथ' गाबखाया आरो एकदम गाबनाय गैया दिनै सेकेन्ड डे शुट नै बिथाङा एग्जाम लिरगासिनो दङ दिनै मा दङ बेस्ट अफ लाक मेया बिराद गाबनांबाय बिथाङा दिनै ओमफ्राय नै एग्जामसो लिरनो फैबाय आरो बिराद मोजांमोन उपाय गैया लोगोफोरानो गाज्रि खालामो नङा होमबा लोगोफोरखौबो नांगौ जायो ना जोंहा डाइरेक्टर बाबुआ नोङो केमेरा बाबु बिराद लेट जादों शुट लानाया बिराद लेट जादों खालामनो हायाखै बिराद लेट जाबाय 12टा मैयाबो 11टा रोल टाइम उन्दुनाया दहायसो होनजायो फार्स्ट टाइमावनो रोल टाइमा 11टा जादोंबा होमबा नै जोंहा मेकआप आर्टिस्ट बोरायबो खालामनो हायो बुरिबो खालामनो हायो सिख्लाबो खालामनो हायो गथ'बो खालामनो हायो आंखौबो एसे सेंग्रा खालामफिनदो हागोन दा ने हागोन ना हायो थेंक इउ गथ'बो खालामनाय गथ' जाथ'ला सेंग्रा जानोसै सेंग्रा जागोन दे खालामगोन दे दा थ' नायलांबाय थादो नै भैरबकुन्द लास्ट शुट बियो मोनालायबाय आरोना सिनायलालै जोबमारबाय जोंहा ने दिनै फाइनालि सानथामथ' नङासै सानथाम नंला साननैयाव जोब्बाय ओमफ्राय मोनसे फिसा श' खालामदोंमोन बेखौ दा लाबाय आरो ओमफ्राय माबायदि मोनदों जोबनायखाय जोबनायखौथ'
थिगानो मारै जायो मारै ओंखारो sedang ini aktor gasla malah जानानै माला जोबखो फाथाखौ नुवासै आङो हायबायबो रायजाबायबो रायजाबाय रायजाबायबो